Pohon ada. Ma bibi? Strawberry. Nung mar go. Ma đừng nè. Gyan. Oh. Nung khana nang go. Te bisibra जादों खोन्थालाय. Dei dawan bisbangखौ जानो हाखागोन. Nei लायथो. दानो ओंखाम जाफिनलाय. आं नोंनो मा लाबोदों बेखौ खोन्थानाय नङाथ'. दिनै नोंनि बयनिख्रुइ साबसिन बुस्थु लाबोदों आं. दे नों होनलाय मा बुस्थु जानो हागौ बियो? दे होनलाय. मा बुस्थु जानो हागौ बियो दे होनलाय. जायखौ नों लुबैबाय थायोमोन. नों लुबैबाय थाग्राया मामोन दे होन? नङा सकोपाइ नङा दे. नों लुबैबाय थाग्राया मा बुस्थुमोन? बे बुस्थुखौनो आं लाबोबाय दिनै. जाहां जादों. दे मा बे? नंखायना नंगौ? जायो. ओंखाम जायाखै होनदोंना नों आंथ' होनाय नङा. दाबो ओंखाम जाग्रोबा आइनाव दे बि औ ओंखाम जानो होनग्रो बिलाय जा मारो जायोबा आं देखायनोसै नोंनो आं देखायगोनल' आइनायथ' बियो औ दांग्रोमल' मोनगोन नोंगोना नङा दे होनलाय नोंगोना नङा दे दांनायलाय बिराद थेमासना मारै मोनदांखो नों थेमायाव नोंगोना नङा नोंनिबा नोंगौ नङादां र' दे खेवग्रोलाय नंखायना नंगौ नंगौ नंखायना नंगौ दे बहनथारदो मा बे नंमारगौ खुस्रादोंना जायाखै बेखौ जानो ना अरेन्जखौ जानोमोन नों अरेन्जखौ जाबा गगा मोनो ओंखायनो आं अरेन्जखौ लाबोआखै जाबाय दा बेखौनो जायो दा जासिगोन नोङो खेवनोसै खेवनो मोनोसै मा खालामग्रोनांगौमोनलाय खेवनायनि सिगां Oh yes ओंखाम जाग्रोनांगौ ओंखाम जाबासो खेवनो मोनगोन नङाबा आं खेवनो होआ स्ट्रबेरि बेनि दामानो 100 गासै बेसेबां दं 1 2 3 4 5 5थाल' गिदिर 5थाया गिदिर 5थाया ओमफ्राय 5थाया एकदम खेबफाय थफायसो बेनि दामानो 100 बिराद सिगां समनिफ्रायनो स्ट्रबेरि बिबाय थायोमोन ओमफ्राय नै दिनैसो मोनबाय आं होनबाय थादोंमोन मोनसिगोन एबार मोनसिगोन होननानै ओमफ्राय नै दिनैसो लोगो मोनफेरबाय दिनैसो मोनबाय ओंखायनो लाना फैबाय आं ओरैबायदि गोजोननाय मोनबाय आरो दिनै बियो ओंखामखौ जादों गियाना नङाबा ओंखामखौनो जानो नागिरा ना एसे जाखांबाय दहायो ना ओमफ्राय नै दा एसे लाबावबाय ओंखायनो जानो नागिरबाय दे जा बेखौ जाजोबबावगोन ना जाजोबबावा दे जादो आलु दे आं बन सिननोसैलै दारा खोमदोननि हाबानि नों ओंखाम जाखांजासे नेनांगौ दे थाब जा मा ओंख्रि दे खोन्थालाय आलु ओमफ्राय दालि ओमफ्राय ओंखाम आरो दागारखा दायो आबैनोबो होनदां आबैनोबो स्ट्रबेरिखौ दे ओंखामा जाग्रो
boleh jalan. Nah, kamu boleh sampai. Aku sudah. Yo. Senangku loh, dia senangku tak jatuh. Dia senangku deh. Ah, sarangnya sih. Sampai dia selesai. Oh, senangku deh. Nah, kamu sih sabu saya mami. Oh, senangku. Nah, gue gugu dah dia punya itu sabu. Udah deh. Aku dah ini. Bigu aku. Tapi abu ni masih sih na. Aku buka deh. Kalau aku buka abu. Jangan kan sih. Bukan sudah, bukan su. Dia. Aku abu mana dan sih na. Abu sonali mana na. Abu sonali, abu, anai. Tadi berkiram, baba. Dan sih na, biko. Biko, tahu nanti. Betul. Biar bijuku dah ada, bijuku udah. Anggur tak mesti dan sih. Mama sih tahu nih. Kita tak kenal. Ayo, bye. Jalan dulu pusat dulu. Nesta. Ini pusat. Barang jam. Takut. Ini coba. Dekai. नोंथांमोननि गेजेराव आं दिनै बेखिनि भिडिअखौ लाना फैबाय आरो नोंथांमोन बयखौबो आंनि बे भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो नोंथांमोना दासिम जुदि आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामनानै होयो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ अलाव थुना होयो बेनि थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय आरो जाय नोंथांमोना भिडिअखौ साबस्क्राइब खालामखानाय नोंथांमोननि सायावबो रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोनखौ थाबैनो फिन उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन आसा खालामनानै भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय दा बिदिब्ला बाय बाय